বিপিন দেববর্মা রোমান স্ক্রিপ্টनि বিরুদ্ধে সিগনেচার जाखिनि চাও आं एबीपी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद खालायप्रो जुदि आं माने रमान स्क्रिप्टनि बिरुद्धে आं सिगनेचार बा सहिमान तखाकाय नना आं और राजनैतिक कोनो मंचते नना कोनो सागलाक नना आं हारमानि काहिनी गसि कलाय थाङानो अन रेकर्ड तिनि मिडियान बसकन साइकेलामो धीरेन देबबर्मा नों जुदि एक बापेर नों सन्तान हिंकाय नोंनो साहस तखाकाय ब जागानि सिगनेचार रमान स्क्रिप्टनि बिरुद्धে आं सहिखान कारि फुनुगि आर कारि फुनुमायखाय समस्त जे देमसरा कचुसारानि जनगणनि प्रत्येकटा बरनि नगर नों याखं रमै खुलुमै माप सान्दि आनो सानना नांया बिपिन देबबर्मानो सानना नांया नों निनि बुफानि बसांखाय नोंआनो प्रमाण फुनुदे बिपिन देबबर्मा ब जागाव रमान स्क्रिप्टनि बिरुद्धে सहिखा नों मा फुनुंनाय निनि साहस तखाकाय नों अमन उत्तर आनो जवाब रिमा खांखाय प्रमाण खायमा खांखाय आं अ जागाते राजनीति खालायगला या करि थाङा नां राजनीति हजे सन्नास नाय किबेनो जुदि नों फुनुंगमे अंखाय नों एक बापेर सन्तान हंखाय धीरेन देबबर्मा नों बारबासो नों एक बापेर सन्तान हंखाय नों प्रमाण फुनुंदे आर अबनि प्रमाण फुनुंगमे अंखाय ननो जागाय जागाय तिप्रा सया करगला मान स्क्रिप्टनि बिरुद्धে आं सोशल मीडिया वो ताबो वायरल गतनानि कम बरक स्क्रिप्ट न देबनागरी स्क्रिप्ट खाना हनै काशे मेमोरेन्डाम सय रोजा खाय बिबिन देबबर्मानि मांकलि कासे फेमानि अ मांकलि कुबुदे चेंगरा जुदि न अ मांकलि कुबुइन गतंगाखाय बिपिन देबबर्मा की पार्टी याकारै बसनेस नासिनाय तामनि हे ब काशा कक्टमा थुनाय मिडियानि बिसंगा फाय सामानि जदि बिनि बिरुद्धে कक बरन देबनागरी स्क्रिप्ट खाना हनै कुनु काशा प्रमाण सय रोजा नुखाखाय ब पार्टी याकारै सनेसनानै हनै ब सामानि हकाय अ मांकलि जदि न कुबुइन खाखाय बिपिन देबबर्मा की ब पार्टी याकारसनाय ब पार्टी याकारै सनदाना न नरंनि मते तामामा तंग किसान कमेन्ट खायसादि दै पाथोबा आनि भिडिअ साबस्क्राइब लाइक सब्सक्राइब शेयर खादोनि हेतेबो प्रमाण फुनुंदे आर अबनि प्रमाण फुनुंगमे अंखाय ननो जागाय जागाय तिप्रा सया करगला